दिनैनि गुबुन मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय लोगोसे जोंहा बाजारिखौ एसे नायदो हिनजावफोरनि जिरायदों बाजारिया नायदों खस्थ' बाजारि जोङो नै थांगासिनो दा फंबाया आलासि जानो फैदों फंबाया बहानिमोनलाय आं बरसला थेलामारा ना थेलामारा नङा बरसला गुरियाफोथार बरसलानि फंबायखौ जोङो उदालगुरि टाउननिफ्राय रिसिभ खालामना जों दा थांगासिनो जोंना बाइकआबो ओरैबायदि डेन्जारखा ना सुपारि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आदाखौ सापर्ट खालाम अके सापर्ट नांगौ जोंखौ सापर्ट खालामनांगौ बयबो साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव शेयार खालामना होयो थेंक इउ फंबाय सबानि मोनाबिलिनि लाइटखौ नाहरदो माबोरै नुयो बेनो जाबाय मोनाबिलिनि लाइट आरोना एसे मोनां जादों सान अखाफोर ओंखारबाय साना हरैजाय दोबैलांबाय साना खस्थ' मा दाबो सफैयाब्रा थाबायबो बालाबारिखाय बिसोरखौ गारबोनांबाय दहला दंमोन ओरै मानखो फैबाय आरोना आङो जोङो गलन्दियाव दङ आरोना ओरै बारस'बोदों जों हाय लोगोफोर जों दहाय लामाजों फैबाय थादोंमोन नङा होमबा फाइनालि जोङो दायो खस्थ'कारमोननि न'आव सफैबाय खस्थ' बहायथ' बेलाय जोंहा खस्थ'मोननि न'आव जोंहा फंबायखौ भाइखौ लानानै सफैबाय आरोखि ना फंबाय मा बुंनो सानो फैनानै बोरै मोनदों फैनायनिथ' जोबोद मोजां नांदों जे खस्थ'कर आदा लाहानाव मोनफैबाय दायो जोङो रेस्ट खालामबाय मेंबाय नालाय जेनाखि बाइकआव गाखोनानै फैदोंमोन सालायदोंमोन नालाय तिननि डाबल बेबो खिन्थु लामाया मोजांबो दंमोन खिन्थु मोनसे सर्टकाटजों बारस'दों नालाय जोङो तिननि डाबलबाबो माने जनाय एक्टिंफोरा माबाया मा होनो फेसना आलदा मोनदों लेडिसबो जिरायनाय दंमोन बेखौ बाजारिनि जिरायनाय होनना बुङो आरोना नङा होमबा ओमफ्राय मा बुंबावो दा जोङो दानिखि सबा बेवहाय जोङो थांगोन दा दसे जोङो वेट खालामनांसिगोन मानो होनोब्ला जोंहा थांनाय मानसिया खाब्रै जाबाय दा बाइकआव ज' खाब्रै जनो हाया ओमफ्राय आरो सासे लिंहरदो आदाया ओमफ्राय बेखौ जों वेट खालामबाय थादो जे आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आङो खावलायदो जायनिखि नोंथांमोना आंनि भिउवार्सफोर जायनिखि साबस्क्राइबारफोर जुदि नोंथांमोना नायदों नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम आरोबाव नोंथांमोना गोदानै जुदि नायदोंब्ला भिउवार्सफोर नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम जे मानो होनोब्ला नोंथांमोना सापर्ट खालामबासो जोङो जौगानो हागोन आरो नोंथांमोना शेयार खालामना होयो जे भिडिअफोरखौ नायनानै आरो भिडिअफोरखौ नोंथांमोना फुल स्क्रिप्ट खालामनानै नायो जे आधा दे दाने बिदि नायनाङा आरोना गाइस जोंहा भाइहाबो चेनेल दङ गिरिधर बर' बिथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो ना नोंथांमोना स्पेलिंखौ खेबसे बुंना होबावलाय भाइ आंनि चेनेलनि मुङानो जाबाय गिरिधर बर' ओमफ्राय स्पेलिंआ GIRIDHAR गिरिधर बेनिफ्राय बर'खौथ' मिथिखायो नोंथांमोना बिथांखौबो हाजासे हानायमानि आंनि जायफोर भिउवार्स दङ जायफोरानोखि आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोनाबो बिथांनि भिडिअखौ नायनानै होबानो जाबाय आरो हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय ना नोंथांमोननि थाखाय आदाया बहुत खस्थ' खालामनानै भिडिअखौ लाबोयो दे गाइस नोंथांमोना बेनिखायनो नोंथांमोना लाजि बांसिनैबाबो भिडिअखौ माने लायो आरोना एसे आंहाबो जायो लाजिनाया जे भिडिअ मानसिनि गेजेराव बनायबा मानिया एसे लाजिनाय फैयो जे जों बे बुस्थुखौ जोङो लाजिनायखौ गारनांगोन मानो होनोब्ला जे जोंनि पाब्लिकफोरा बे मबाइल आरोना केमेरायानो जोंहा पाब्लिक बेखौ जोङो साननानै दा भिडिअखौ बनायनांगोन आंबो गिनाय फैयो दा एसे गिनाया एसे थांगोन थेंक इउ फंबाय जोङो आवगायनोसै नामा सबाजों एसे भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना ना चलो गिर्जा न' बियो ना जा फंबायाबो भिडिअ लागासिनो ना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दे अके बे जाबाय हाजोआव थालिर बिफां दं ने
Aduh, apa nih sih? Oh, Salte. Beरायफैदों बा Salte सानैजों सौवा नायनो फैदों ना? औ सौवाव नायनो फैदों दिनै। औ ओमफ्राय माब्रै मोनदों Salte? नायनानैथ' मोजांखौ मोनदों। गोजोननाय मोनदों ना? औ गोजोननाय मोनदों। आच्छा Salteखौ हेन्डसाम हिर' नुसारदों दिनै। नंगौ ना? नंगौब्रा। गोजोननाय थाबायलै। औ नै बन्दु माब्रै मोनदों? मोजां नांदों। लाइटिंफोरखौ माब्रै मोनदों? लाइटिंआ जोबोद मोजां नांदों। गेटखौ नायहैनाय जायाखै ने? फ्रन्ट साइडनिफ्राय नायनोसै। दा बिथिं थांनानै नायनोसै। औ औ। बिथिंनिफ्रायसो हाबदों नालाय। बे खासि हाग्राखौथ' नुफेराखैमोन नै गोबां हाग्रा बारि बियो खासि। Jesus called fellowship, ministry, Cibrugon, Agitasi, community. बिथांमोनाबो 500 रां दान हरदों। आरोबाव आफादगिरि बिबिसि आरज खावलायनाय आंनि गथ' फरायना जोमै रानि बाग्लारि HS फाइनाल एग्जाम होगोन। बियो बे एग्जामाव मोजाङै खालामबाय। बिनिफ्राय आफा सोलोंनानै आरो जोबोद गोजोनदों आफा। थांनाय बोसोरनिबो बेबादि बर' बापटिस्ट कनभेन्सननि सिङाव थानाय मन्थ्रिफ्रा आरो गोबां दिनैनि नोंनि फिसाफ्रा नोंनि फिसाफोरजों नोंनि गांखं सिङाव थानानै आफा दायो जोंनि सिगाङाव फंबाया भिडिअ बनायबाय थादों। दायो नोङो गेटखौ दिन्थिनोसै। भारत हादरनि संबिधानखौ नेवसिनानै नोंनि फिसाफोरनि सायाव अयनाय अत्याचार बेबहार खालामनानै ओरै नै माब्रै मोनदों समा बेरायनानै? मोजां नांदों ना? दे बरिया। मेन गेट जाहैबाय बियो। फंबाय बेफोर गासैखौबो नों मिथिगौ। साफ्रोमनोबो नोंथाङा दान खालामदों। आफा बे समाव बे मोनाबिलि समायाव नोंनि बिस्वाहि फिसाफ्रा भक्ति अनुजायै नों होनाय सम्पतिनिफ्राय सार्स गैला? बे फट' नोंनिफ्राय लानो मानोमोनालाय मा सोंखो? मा सोंखो जोंहा भलन्टियारफ्रा? बिथांमोना सोंदों जोंनि मिटिंखौ माबोरै नांदों होननानै। मोजाङानो नांदों। बेनिफ्राय आं गेटखौ मोजां नांदों। जायनाखि आखर लाइटिं मोजां नांदों। ओमफ्राय समायना नांदों। बे जोबोद बुरजा गामजायै माने बे सुंद' जे आरो जायनाखि जायगायाबो बहुद गुवार नालाय जे फैनानै मोजाङानो नांदों ना। दे बरिया फंबाय। देखते रहो ना। जोंहा नै फंबाय गिरिधरजों आंजों बेरायगासिनो थ' गेटखौबो नायनानै लाबाय ने जों फाइनालि। गेट नायबाय। दायो जोङो आरो गिदिर बेरायबावनि मा खालामनाय जायोसै? बाइकजों RS100 बे हाब्रुबाबो लाखिनो हाखाया जोंखौ। दे नायलांबाय थादो भिडिअखौ। मोनसे हाबानायाव जेरै जगार फाथि नाङो बिदि आरो। माइकेल खनसे बुंबाव दे माइकेल। खारबायलै माइकेला। ओइ खनानिखौसो फंबाय ओइलाय खारबायलै बोरै। जा मिस्टारा थाखोनखौ बोरलाबाय बेदरनि
एरबाय मिस्टार टेनजिं wah ini gede zardu mate गोथाव जागोनखौ नुदों माथो नै बेदरखौलाय एसे टेनजिं मिस्टार टेनजिं नै आदा फुर्नआ एसे गोजोननाय मोनथारदों मोखाङा जोंख्लाबलायदों औ लाक्कि मोनखौ एसे लानांगोनलै न भिडिअ लाक्कि बावारियालाय ना दिनै गैया बावारि लाबथिनाय माथो नों गैया बावारि गैया I'm lonely. माथो आदा नागा ना ओंखाम संनाय फाराबालाय दिनै माबायदि बेदरफ्रा गोथाव संदोंना सङाखै नोंलाय गोथाव मा माखौ संखो नोंलाय आं अमा बेदरखौबो एवदों ओमफ्राय बिलाहि अनला संगासिनो नाजों बेनिफ्राय ओरैहाय अमा बेदर अमा खर' सबा बोथोराव मारै मोनदों दायो बिराद गोजोननाय हेपि ना बोसोराव खेबसे बोसोराव खनसे जायो खिन्थु बोसोरथाम जाबायमोन आरो बिदि औ लकडाउनाव जायाखैमोन स्टप जाना थादोंमोन औ जाबाय खस्थ'कारजों जोंहा गिरिदार फंबायजों जिरायलायगासिनो आरो माने मा रायलायदोंथाय बेयो पार्सनेलि दा बेयाव खिन्था जाया माब्ला हाबा जागोन बेखौ रायलायदों नामा बेखौनो दा एसे हाबा खालामनायाबो फैबाय 24 सेंग्राया जाननांसिगोन आरो हिनजावसाया जाननांसिगोन 21 अब्लासो पेरेपे नङाबाथ' दालिभात नै मोनफा मोनफा नाम लिरनाय दङ एन्जर खोरखा फानबो दं बिसोरनि गाजा जिराद दं बाथालं हाग्रा नै औ ओरै खखा दं नै खखा मोसौ गारि खफ्रि फामलाइट मोसौ गारि थुंग्रि बोरला जिलिद माइलिख लोगोफोर आंनि अननाय सिबिनायखौ फिन जासिहरफिननानै दिनैनि ब्लगखौ एसेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय गुड नाइट लोगोफोर बाय जात्रा